Jotono lamchok sawo rajani khupose dekhe tini monuwa rally pol dangsu candidate nituye tini mono hathio hing tau hing lai grum khe grum lai hing lai to nam joto khnai di akhe tini bo pol dangsu khe bini ma khe bruse bongkhe ke hasong na roise bini mha khe dangsu himo khe garuse ar bo echon joto nai mole tayo kisisa 15-16 জন garuse tongoro norok jotono nugoi ani bkhao nek bachajak ang jenya saimano जों बुनि जाया सायखाय साविबो राजनीति खायारो जों बुनि जाया साना थांगिया जों महाराजनि इमां तामो आबोसे सानाय महाराजनि इमां सरकार फायगांखाय 150 दिनो 150 days 150 दिनो पूरा खायनानि बागै महाराज मिया विजन डकुमेन्ट कायसा साखलाय रिका प्रेस मिट खायै विजन डकुमेन्ट प्रथम पॉइंट उनखा ग्रेटर त्रिपुरा लैंड अब असेंबली वो जेखेपानो पास खायनानि बागै सेकेंड पॉइंट चिनी पारा बिसिं तंनाय रो जारा दुख कष्ट सरकारनो थांगि साइमाया नेता मंत्री नो नायतुगै माया अब हायरकनि बागै सेक्रेटारिएट ऑफिस ऑफ बरक आजुकजाक तंनाय बरकनि दुख कष्ट सुयि तंजाकनाय नाहारजाकनाय बरक न थांगै 15 दिन नि बिसिं अब इमिडिएटली सल्व खायना बागै आमहाय स्टाफ तंनाय पारा स्टाफ हाबनाय गवर्नमेंट स्टाफ जों नेतानि उग्लगो खारना नांगिया जों तांगि खारनाय नेतानि उग्लगो आं तिनि राजनीतियाव तांगि फाय चिनी नेतारक सगैया भोट पाइखांगाय आमबगिसे राजनीतियाव जों मावखरो बुबाग्रानो रहो ताइ कैसा बुरी रकनो पारा मॉनिटरिंग कमिटी हागे कैसा खाय रिजकनाय ड्रग्स जानाय रकनि बागै ड्रग्स फालनाय रकनि बागै चिनी दफा चिनी यूथ ड्रग्स गलुकजाक जों आबोसे कासना नांगौ बीजेपी जोंनो कोनो रिलिया सीपीएम कोनो रिलिया आबो सावै तामो मानायबा जों तामो माना नां तामो खायना नां आबोसे साना नांगौ आबोसे सिना नांगौ चिनी पारावो मिनि पारावो नै ताबो बय बीजेपी रक रां बुफु सीपीएम रक रां बाथुं रां तंनाय रक बाथुं नरक नादि इलेक्शन सेकां रां बागनाय नो किन्तु नरक सिना नायदि इलेक्शन चेन खांगाय जों बर' सगैनाय पाइ खांगाय बर' सगैनाय बुवाग्रानि इमां चिनि इमां नरकानो गोप्लाय खायगा माने बुवाग्रानो भोट होलायदि आंखा खायो नरक जतनो भोट होनाय बुवाग्रानो गोप्लाय खायनाय बेलाय न हामबाय